खुलुमबाय फरायसा लोगो नोंथांमोन गिबियावनो गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो बरायनाय जाबाय स' फरायसा लोगो नोंथांमोन दिनै 17 मार्च 2022 मायथाइ आरो बेवहाय HSLC नि रुटिन बायदियै दिनै बड' साबजेक्ट दङमोन आरो बे बड' साबजेक्टआव मा रोखोमनि सोंलुफोर फैदोंमोन आरो बेफोर सोंलुफोरनि फिननायफोरा माबायदि जागोन बेफोरखौ आं होनो थाखाय नैबे भिडिअनि गेजेरजों आवगायदों आरो फरायसा बिथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहरनो नाजादो साबेसे फरायसाफोरा दिनैनि एग्जामाव लेटार मार्क्स लाखिनो हादों बा हागोन बेनिफ्राय दा बेवहाय सोंलुखौ आं नायबाय सोंलुफोरा बांद्राय गोरा फैयाखै जोबोर इजि फैदों जायफोर प्रिपारेसन मोजाङैनो खालामदोंमोन बिथांमोननि थाखाय गोरा नंखाया बे पेपारा गोबां इजि आं सोंलुफोरनि फिननायखौ होनो नाजानोसै बेवहाय दा से नाम्बार बेवहाय सोंदों सोंलुआ मोनसे सोदोब एबा सिरिसे बाथ्राजों गाहायाव सोंनायफोरनि फिननाय हो दा बेवहाय मोनसे सोदोबजोंबो फिननाय होनो हागोन आरो सिरिसे बाथ्राजोंबो नोंथांमोना फिननाय होनो हागोन दा बेवहाय गिबि सोंलुआ जाबाय कालिचरन ब्रह्मआ ब्रह्म धोरोमखौ सोरनिफ्राय आजावदोंमोन दा बे सोंलुनि फिननाया नोंथांमोना अलरेडि मिथिखागौ थेवबो आं बेनि फिननायफोरखौ नोंथांमोननो होनो नागिरदों दा बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया जागोन स्वामी शिवनारायण परमहंस बे ए नाम्बारनि सोंलुनि फिननाया जाहैगोन स्वामी शिवनारायण परमहंस बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ धरनीधर औवारिया लिरनाय गांसे बिजाबनि मुं मख' बेनि एन्सारा जाहैगोन मैहुर बि नाम्बारनि एन्सारा जाहैगोन मैहुर बेनिफ्राय सि नाम्बाराव दङ मुलुग संसारनि माया थारैनो थांखि गोनां दा बेनि फिननाया जाहैगोन मुलुग संसारनि सोरजिथाया थारैनो थांखि गोनां नोंथांमोना बेनि एन्सारखौ सोरजिथाया बेखौ लिरना होब्लानो जाबाय एसे सेन्टेन्सखौबो बानायना लिरनो हायो नैबायदिबो लिरनो हागोन नोंथांमोना बा फंसे सोदोबजोंबो लिरनो हायो आरो जुदि सेन्टेन्सखौ बानायनानै लिरोब्ला बेबायदि जाहैगोन मुलुग संसारनि सोरजिथाया थारैनो थांखि गोनां बेबायदि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट डि नाम्बाराव दङ खुगा थुनलाइनि लिरग्राफोरखौ मा होनना बुङो दा बेखौ नोंथांमोना बेनि फिननायखौ बेबायदि लिरब्लानो जाबाय बा नैबायदि जाहैगोन बियो खुगा थुनलाइ बुथुमगिरि स' खुगा थुनलाइ लिरगिरि बिदि जानाय नङा बेयो मा जागोन खुगा थुनलाइ बुथुमगिरि बे खुगा थुनलाइफोरखौ रावबो लिरनाय गैया बेखौ बुथुमनानैसो जोङो कालेक्ट खालामनानैसो मोननाय जायो बेखायनो बेखौ जोङो बुंनाय जायो खुगा थुनलाइ बुथुमगिरि बेनिफ्राय इ नाम्बाराव दङ रुपनाथ ब्रह्मआ बेसेबां मायथाइयाव जोनोम जादोंमोन बेनि फिननाया जाहैगोन 1902 मायथाइनि 15 जुन खालाराव बेबायदि लिरबानो जाबाय 1902 मायथाइनि 15 जुन खालाराव बेनिफ्राय नेक्स्टआव दङ अरुणिमा सिन्हानि न'आ बबेयावमोन उत्तर प्रदेशआवमोन बेनि फिननाया जागोन उत्तर प्रदेशआवमोन बेनिफ्राय जि नाम्बाराव दङ कालिचरन ब्रह्मआ मानि खारबार खालामदोंमोन बेनि फिननाया जाहैगोन दंफांनि खारबार खालामदोंमोन दंफांनि नोंथांमोना दंफांनि लिरनो नांगोन बेखौ बेनिफ्राय 8 नाम्बाराव दङ गोदान फैसालि थुनफावथायनि लिरगिरिनि मुं मख' गोदान फैसालि बेनि एन्सारा जाहैगोन लिरगिरिनि मुंखौ मख'नो होदों लिरगिरिनि मुङा जाहैबाय कमल कुमार ब्रह्म बे जागोन एन्सारा बेनिफ्राय आइ नाम्बाराव दङ अरुणिमा सिन्हाया देहा फाहामसालियाव दानबेसे थादोंमोन बेनि फिननाया जागोन दानब्रै 4 मान्थस थादोंमोन बेयो दानब्रै लिरनो नांगोन नोंथांमोना बेनिफ्राय जे नाम्बाराव दङ बर' खुगा मेथाइयाव जायगा मोननाय सासे जोहोलावजोनि मुं मख' बेनि एन्सारा जाहैगोन थेंफाख्रिबो नोंथांमोना लिरनो हायो बा बिरगोस्रिबो लिरनो हायो जायखिजाया सासेनिल'सो मुंखौ मख'नो होदों नोंथांमोना जायखिजाया सासेनि मुं लिरब्लानो जाबाय बा थेंफाख्रिबो लिरनो हागोन बिरगोस्रिबो लिरनो हागोन बा बेनि बादै गुबुनफोर दङबाबो बिजाबाव जा दङ बेखौ लिरब्लानो जाबाय मोनसे जायखिजाया सासे बेनिफ्राय बे जाबाय सोंलु 1 नाम्बारनिमोन जोबोर इजि फैदों बांद्राय हार्ड फैयाखै जि मार्कखौ नोंथांमोना लाखिनो हाखागोन बेखौ बेनिफ्राय नेक्स्टआव 2 नाम्बाराव दङ खुगा मेथाइनि मोननै आखुथाय मख' दा बेनि एन्सारफोरखौ नोंथांमोना गावबा गावनि बिजाबफोराव नायनानै लादो बेबो इजियानो जाखागोन बेनिफ्राय आरो नैबे जा 2022 मायथाइ थामहिनबा 2021 मायथाइनि कुइसन पेपारखौनो नोंथांमोननो 2022 मायथाइनि HSLC आनजादाव होनाय जादों आरो बेवहाय बांद्राय कुइसनफोरा हार्ड फैयाखै आरो सिगांनि कुइसनफोराव बेफोरबायदि एबा कुइसन होनाय गैयामोन डाइरेक्ट बा 2 नाम्बारनिब्लाबो बेबायदि
10टा कुइसन थायोमोन आरो बेबायदि एबा होनाय गैयामोन। दा नोंथांमोननि थाखाय जोबोर इजि जादों। एबा गासैबो सोंथियावनो एबा दङ। बे मोनसे मोजां खाबु। नोंथांमोना बेखौ हायाब्ला बेखौ लिरनानै होनो हायो। दा बेफोरनि एन्सार आं नैबेनि एन्सारा एसे गोलाव जागोन, बेखायनो आं बेखौ बुंथ'लिया। बेनिफ्राय नैबेनि जा खुगा मेथाइनि मोननै बाहागो मख', बेनि फिननाया बेबायदि लिरनो हायो। गथ' बुरखायनाय मेथाइ, बेनो जाबाय नाम्बार 1। बेनिफ्राय जोहोलावनि मेथाइ बेबायदि जाहैगोन। खुगा मेथाइनि मोननै बाहागोआ जाहैबाय गथ' बुरखायनाय मेथाइ आरो जोहोलावनि मेथाइ। बेनि बादैबो आरो गुबुन मोनसे दंबावो, जायखिजाया मोननै लिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय अरुणिमा सिन्हाया 2015 मायथाइयाव भारत सरकारनिफ्राय मा मान मोनदोंमोन? दा बिनि एन्सारखौ आं नैबे गिबिनिखौ होनो नागिरदों। बे जाहैबाय पद्मश्री बान्था मोनदोंमोन। बेनिफ्राय तेनजिं नरगे सन्मान बे बान्थाखौबो मोननो हादोंमोन बिथाङा अरुणिमा सिन्हाया। बेनिफ्राय अरुणिमा सिन्हानि दावगालांनायाव सोर सोर मदद होदोंमोन? दा बेखौ नामफोरखौ नोंथांमोना लिरब्लानो जाबाय, जायखिजाया मोनसे लिरबानो जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट 4 नाम्बारा दङ कालीचरण ब्रह्मनि बिमा बिफानि मुङा मामोन? बेबो इजियानो। दा बिमानि मुङा जाहैबाय रन्दिनी जायो आरो बिफानि मुङा जाहैबाय खौलाराम मेसमोन। बेनिफ्राय नोंथांमोना जायखिजाया मोनसे लिरबानो जाबाय बेखौ। गांनै सल'बाथा बिजाबनि मुं लिर। आं बेनि एन्सारखौ होनो नागिरदों। बेनि एन्सारा जाहैगोन खोनाफेरि सल' आरो आबै आबौनि सल'। मोननै लिरनो होदों, मोनसेया जाहैगोन खोनाफेरि सल' आरो गुबुन मोनसेया जागोन आबौ आबैनि सल'। बेनिफ्राय आरो बेबो बांद्राय गोरा नङा बेफोर सोंलुफोरा। गोदोनि बर'नि हाबाया माबायदि जायोमोन? दा बेखौ लिरनो हायो नोंथांमोना। गोजाम बाथौ खान्थि बायदि जायोमोन। बेनिफ्राय आरो दानि हाबाया मा नेमखान्थिजों जायो? बेफोरखौबो लिरनो हायो। गोदान बाथौ खान्थिजों जायो आरो ब्रह्म धोरोम खान्थिजों जायो। बेफोरबायदि लिरब्लानो जाहैबाय। बांद्राय बानायनानै लिरनो नाङा, जेरै सोंदों बिदि एन्सारफोरखौ लिरब्लानो मार्क्सखौ मोननो हागोन। बेनिफ्राय बेवहाय नेक्स्ट कुइसना दङ बिबार खानाय खन्थाइखौ मा बिजाबनिफ्राय लानाय जादों? खन्थाइगिरिनि मुंखौ मख'। दा बेनि फिननाया जाहैगोन बिबार खानाय खन्थाइखौ बिबार बिजाबनिफ्राय लानाय जादों। खन्थाइगिरिनि मुङा रुपुनाथ ब्रह्म। बेबायदि लिरब्लानो जाहैबाय। बेनिफ्राय बिबार खानाय खन्थाइगिरिया लाइमोनफोरखौ मा खालामनो थुलुंगा होदों? जुदि बेखौ हादोंबा बेखौ लिरनो गोनांथि गैया। बेनिफ्राय बेखौ एसे बानायना लिरनो नांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बे आं 7 नाम्बार 8 नाम्बार बेफोर सोंलुनि फिननायखौ आं बुंथ'ला। बेफोरखौ नोंथांमोना एसे बानायनानै लिरनो नांगोन आरो बांद्राय गोरा कुइसन नङा बेफोरो। दा आं ग्रामारखौ एसे नायनो नागिरदों, ग्रामाराव मा रोखोमनि सोंलुफोर फैदों। स' नैफोर गासैबो इजि गोजा कुइसन। गथ' बुरखायनाय मेथाइ माखौ बुङो? बिदिन्थि होना लिर। मोजाङै लिरब्लानो जाबाय। जुदि नोंथांमोना मोजाङै लिरदोंब्ला मोजां मार्क्स मोननो हागोन। खुगा थुनलाइखौ मोनबेसे आरो मा बाहागोआव राननाय जादों? जोबोर इजि बेफोर सोंलुनि फिननाया। बेनिफ्राय 10 नाम्बारनि सोंलुनि फिननायफोराबो इजि। बेनिफ्राय 11नाबो गासैबो इजि, बांद्राय गोरा कुइसन फैयाखै। बेनिफ्राय नैखौ बेखेवना लिरनो होदों। दा बेखेवना लिरनायखौ हानो थाखाय नोंथांमोना बेनि मेन गुबै नैफोरखौ ओंथिखौ मोजाङै बुजिनो नांगोन। अहो आं नंमारा थगायसुला जेरैबो सानदोंमोन नाथाय बेफोरबायदि बेवहाय मोनसे खन्थाइनि बाहागोखौ होनाय जादों आरो बेखौ मोजाङै एक्सप्लेन खालामनानै लिरब्लानो नोंथांमोना मार्क मोननो हागोन। बेखौ मा बुंनो नागिरदों नैबे खन्थाइ खोन्दोआ। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ, नैयाव सोंदों बेफोरखौ नोंथांमोना हाखादों जानांगौ। बेनिफ्राय नेक्स्ट बे ग्रामारफोरा जाहैबाय, ग्रामारफोरा बांद्राय गोरा फैयाखै। बर' राव मुंराय आरो मुंस्लायखौ मोनबेसे बाहागोआव राननाय जादों? मोनफ्रोमनिबो बुंफुरलुजों बिदिन्थि होफाना लिर। बांद्राय गोरा सोंलु नङा बेफोरबो। बर' रावखान्थिखौ मोजाङै फरायदोंब्ला नोंथांमोना बेखौ लिरनो हाखादों। बेनिफ्राय बेफोरबो बांद्राय गोरा सोंलु नङा। मावरिजा माखौ बुङो? बेनि बाहागोफोरखौ मख'। दाजाखां बिदिन्थिया माखौ बुङो? बिदिन्थि होना लिर। बांद्राय गोरा कुइसन फैयाखै। आं दा नैनि एन्सारखौ होनो नागिरदों। 18 नाम्बार मोनसे सोदोबाव फोरमाय। जायखिजाया मोनथाम लिरब्लानो जाहैबाय। अमा दोनग्रा न'खौ मा बुङो? कमेन्ट्सआव लिरना हर। आरो आं अलरेडि एन्सारखौ नोंथांमोननो होखागोन, थेवबो नोंथांमोना बेफोरखौ मा होदोंमोन एग्जामाव बेफोरखौ नोंथांमोना कमेन्ट्सआव लिर। अमा दोनग्रा न'खौ सोर स्टुडेन्टआ मा एन्सार होदोंमोन एग्जामाव बेखौ लिरना हर। अमा दोनग्रा न'खौ बुंनाय जायो गन्द्रा बुंनाय जायो, गन्द्रा। बेनिफ्राय बि नाम्बाराव दङ फिसाय थैजानाय हिन्जाव
बेनि एन्सारा जाहैगोन रान्दि। बे एन्सारा जाहैगोन रान्दि। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय जायखिजाया मोनथाम लिरबानो जाहैबाय। बेनिफ्राय मोसौ गुमनो लाखिनाय हौवासा बेखौ बुंनाय जायो लावखार। नैबे एन्सारा जाहैगोन C नाम्बारा लावखार। बे मोनथामखौ लिरब्लानो जाबाय। आरो आं थेवबो नैबे D आरो E नि एन्सारखौबो होफानो नागिरदों। हाबा जायालासेनो थानाय सिख्ला बेखौ मा बुंनाय जायो बर' रावाव? आदुंगारि। मा होनाय नोंथांमोना बेनि एन्सारखौ कमेन्ट्सआव लिरना हर। बेनिफ्राय बेखौ नैबे D नाम्बारनि फिननाया जाहैगोन आदुंगारि। E नाम्बारनि फिननाया जाहैगोन आफानि बिब' एबा बिनानाव। बेनि एन्सारा जाहैगोन आनै। बे जाहैगोन आनै। दा बांद्राय गोरा फैयाखै बेबो। बेनिफ्राय दा 19 नाम्बाराव सोंदों बेवहाय गाहायनि बाथ्राफोरखौ गेबें जिरायसिन बाहायना लिर। बेवहाय सोंदों A नाम्बारा सोंदों फरायसाया बुंदों आंनि आनजादा मोजां जादों। दा बेनि बेवहाय जिरायसिन माने जोबथासिन बहा जोङो कमासिन बाहायनांगौ बेखौ लिरनो होदों। जोङो इंराजियाव भइस टेन्सआव जोङो एक्टिभ भइसआव जोङो मोनदों जे हमना ला मादार सेड। दा नैबे जा A नाम्बारनि जा सोंलु बे सोंलुआ बिदि रोखोमनि जाना दङ। फरायसाया बुंदों कमा फरायसाया बुंदों लिरखांनायनि उनाव नोंथांमोना नै बुंदोंनि गाहायाव ओरै कमा लिरनो नांगोन। बेवहाय कमा लिरनो नांगोन। कमा लिरबानो जाबाय। बेनिफ्राय आरो आंनिनि नै गोजौआव मा होनांगोन डाबल इनभार्टेड कमा। जेरैबायदि जोङो एक्टिभ भइसआव माबायदि लिरो बेबायदि लिरनानै बेवहाय दिन्थिनांगोन। नोंथांमोना फरायसा बुंदों बेयाव कमा लिरबाय। आंनिनि गोजौआव मोननै कमा होबाय। बेनिफ्राय आरो नैयाव जादोंनि उनाव नैबे जादोंनि उनाव नै गोजौआव मोननै कमा लिरनो नांगोन। अब्लानो बेनि एन्सारा कारेक्ट जागोन। भइस एक्टिभ भइसआव जों जेरैबायदि लिरो डाबल इनभार्टेड कमानि गेजेराव नैबे बाथ्रा बुंनायखौ जोङो लिरनो नांगौ। बिदिनो सेम लिरनो नांगौ बेबायदि। दा बेखौ जुदि बिदि लिरदोबा नोंथांमोना मार्क मोननो हागोन। बेनिफ्राय B नाम्बाराव दङ नोंसोर मा खालामदों। नोंसोर मा खालामदों बेवहाय सोंलु सिनखौ होबानो जाबाय। कुइसन मार्क सिनखौ होबानो जाबाय। नोंथांमोना बेवहाय कुइसन मार्क जागोन। बेनिफ्राय आरो C नाम्बाराव दङ बिलिफां रैसुमै खाम्फामोना लेखा फरायदों। दा बेवहाय नैयाव मानसिनि मुं दङ। बिलिफां रैसुमै खाम्फामोन साथाम मानसिनि मुं दङ। दा नोंथांमोना नैयाव बिलिफांनि नै सिङाव कमा होनो नांगोन। बिलिफां कमा रैसुमै कमा बेनिफ्राय कमा नांला। बे मोननैनि गेजेराव कमा लिरनो नांगोन। बिलिफां कमा होबाय रैसुमै कमा सिनखौ होबाय। बेनिफ्राय खाम्फामोना लेखा फरायदों। फरायदोंनि जोबथासिन लास्टाव मा होनो नांगोन जोबथासिन एबा दारि बे सिनखौ होनो नांगोन। बेवहाय जोबथासिनखौ होनो नांगोन। बेनिफ्राय आरो नैयाव नोंथांमोना जोबथासिनखौ होनो नाङा। अनलि जास्ट बेवहाय मा लिरबानो जाबाय डाबल इनभार्टेड कमाखौ नै बेवहाय डाबल इनभार्टेड कमाखौ लिरबानो जाबाय जोबथायाव। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय बेखौबो हाखादों जानो नांगौ। बेनिफ्राय मा लिरनाय नोंथांमोना बेखौ कमेन्ट्सआव हरब्ला जों गोजोननाय मोनगोन। बेनिफ्राय नेक्स्टआव 20 नाम्बाराव दङ गोरोब ओंथि फोरमायना सोदोब लिर जायखिजाया मोनथामनि। नोंथांमोना बेखौ मोनसे मोनसे लिरबाबो जागोन। गथ'नि गोरोब ओंथि सोदोबा मा जागोन। गथ'खौ जोङो खुदिया होननाबो मोनथियो। गथ' बा गथ'नि गोरोब ओंथिया जाबाय खुदिया एबा उन्दै बिदि जों लिरनो हायो। नोंथांमोना बिदि लिरबानो जागोन गथ' खुदिया बिदि लिरबानो जागोन। आरो इसोरखौ जों मा होनना गाबज्रियो। इसोरखौ जों गसाइ होनना गाबज्रियो अबंलावरि होनना गाबज्रियो। जायखिजाया मोनसे लिरबानो नोंथांमोना मार्क्सआव मोननो हागोन। नोगोरखौ जोङो मा होनना बुंनो हायो। सोहोर बुंनो हायो। दा मोनसे लिरबानो जाबाय सोहोर। गोबांनिखौ बुरजा जोङो बुंनो हायो सिखौ जों नैबे जि दोङो ना बे जिखौ जोङो सि बिदि लिरबानो जाबाय। जायखिजाया मोनथाम लिरनोल'सो नांगौ। मोनबाखौ लिरनाङा। मोनथाम लिरबानो जाबाय। जायखौ गोरलैसिन नांदों बेखौ लिर। आरो गासैबो गोरलैखा बेवहाय गोरा गैखाया। जायखिजाया मोनथामखौ लिरब्लानो जाबाय। बेनिफ्राय बेवहाय उल्था सोदोब लिर जायखिजाया मोनथामनि। बेबो बांद्राय गोरा नङा इजियानो। गोब्बाना मा जागोन उल्था सोदोबा गोब्बाना जाहैगोन रोजा। बेनिफ्राय नैबे गोग्गोआ जाहैगोन गुबुंले बिदि लिरनो हायो जोङो। बेनिफ्राय गिबिखौ जोङो लिरनो हायो जोबथा। जेननाय देरहानाय खाथि गोजान बेबायदि लिरदोंब्ला नोंथांमोना मार्क्सआव मोनगोन। बेनिफ्राय आरो बांद्राय गोरा नङा गासैबो गोरलैयानो गोजा। बेनिफ्राय नेक्स्टआव फैबाय गाहायाव होनायफोरनि ओंथि होफाना बाथ्रा दा जायखिजाया मोनथामनि। स' नोंथांमोना नैफोरनि ओंथिखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै हर।
दोलै नोगोरैनि ओंथिया मा जागोन, सिखोन साखोननि ओंथिया मा जागोन आरो बेफोरखौ माबोरै बाथ्रा दादों, सिखोन साखोनखौ लानानै माबोरै बाथ्रा दादों बेफोरखौबो कमेन्ट्सआव लिरना हरनो नाजादो। गोसो जा। आं ओरैनो नैबे सिखोन साखोननि ओंथिखौथ' मोनथिगौ जों बयबो, साफा, बेनि ओंथिया जाबाय साफा। स' बे साफाखौ मोनथिब्लानो नोंथांमोना बेखौ बाथ्रा दाननो हागोन। बेनिफ्राय गोसो जा, गोसो जानि ओंथिया जाहैबाय हाबिला जा। जेरैबायदि बाथ्राखौ जों माबायदि दागोन दा गोसो जा, हमना लानायफोरबायदि मा लिरगोन बेवहाय, अरगाया मेट्रिक आनजादखौ सेथि थाखोआव उथ्रिनो गोसो जादों। दा बेफोरबायदि बानायना लिरनो नांगोन बेखौ। बा सिखोन साखोन, फरायसालिखौ जोङो सिखोन साखोन लाखिनो नांगौ, बेफोरबायदि बानायना लिरबानो नोंथांमोना मार्क्स मोननो हागोन। खुगा नां, खुगा नांनि ओंथिया सावनां। दा बेफोरखौ हाखादों जानांगौ नोंथांमोना। बेनिफ्राय दुम दाखाल, दुम दाखालनि ओंथिया मा बेखौ कमेन्ट्सआव लिरना हरब्लानो जाबाय। जायखिजाया मोनथाम लिरबानो जाबाय। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव सोंलु दङ, गाहायनि बाथ्रा भावखौ बेखेव। सिखावनि सालाया खान्दा, एबा बेखौ नङाबा बेखौ लिरनांगौ, सैमा सोंनाय अरनो रोङा, अखा खोरोमनाय हानो रोङा। दा नैखौ मोजाङै एक्सप्लेन खालामना लिरबानो जाबाय, बांद्राय गोरा नङा। सिखावनि सालाया खान्दा, जों बयबो मिथिगौ सिखावनि सालायखौ जों मानो खान्दा होनना बुङो। ओंथिया जाहैबाय बेवहाय सिखावा माबा बुंनांगौआव माबा बुंनानै बिसोरो हमजायो, बा मानसिफोरनि सिगाङाव हमना ला बे माबा मोनसे बुंनांगौ, माबा मोनसे बाथ्राया ओंखारनानै बे डाइरेक्टलि बेखौ सिखाव होननानै रायजोफोरा हमनो हायो। दा एसे मोजां लिरनो नांगोन। आं बांद्राय बेवहाय एक्सप्लेन खालामला, नोंथांमोना बेखौ मोनथिखागौ। बेनिफ्राय सैमा सोंनाया अरनो रोङा, अखा खोरोमनाया हानो रोङा, बेखौबो मोजाङै जुदि लिरदोंब्ला नोंथांमोना मोजां मार्क्स मोननो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाहैबाय रनसाय लिरदों। नोंथांमोना बे मोनथामनि मादाव बबे मोनसे रनसायखौ लिरदों बेखौबो कमेन्ट्सआव फोरमायहरदो। बर'फोरनि दानाय लुनाय, बेबो बांद्राय गोरा नङा। बि नाम्बाराव दङ, नों मोजां मोननाय सासे गेदेमा सुबुंनि जिउ खौरां। जायखिजाया गेदेमा सुबुंनि जिउ खौरांखौ लिरनो हायो बेवहाय, बा महात्मा गान्धी बेनि जिउ खौरांखौ लिरनो हायो, बा रुपुनाथ ब्रह्मनि सोमोन्दै लिरनाय जायखिजाया मोनसे, जायखौ नोंथांमोना मोजाङै सोलोंदों बे गेदेमा सुबुंनि जिउ खौरांखौ लिरब्लानो जाबाय। जायखिजाया मोनसे लिर, बेखौ एखौ जुदि लिराखैबा बिखौ लिरनो हायो, बेखौ लिराबा सिखौ लिरनो हायो। बोथोरारि फोरबो, बोथोरारि फोरबोखौ एसे बानायनो नांगोन। बोथोरारि फोरबो हिसाबै जोङो मा मा मोननो हायो, जेरैबायदि बेवहाय माखासे दङ, बिजाबफोराव मोननो हागोन। फोरबोजों सोमोन्दो गोनां, बे बोथोरजों सोमोन्दो गोनां फोरबोफोर थायो। जेरैबायदि बे गासा सावनाय, माइ ओंखारजेन्नायफोराव गासा, जोङो फोथारफोराव माइ गेजेराव मा खालामो, बे जोङो आलारि बाथि फोजोङो, बेफोर जाबाय बोथोरारि फोरबो। दा बेफोरखौ लिरनो थाखाय एसे एक्सट्रायै फरायनो नांगोन। दा नोंथांमोना बेखौ लिरनो हाखादों जानांगौ। बेनिफ्राय आरो नैबे जा बायदि मैया बिजाबनिफ्राय होनाय जादों बे मोननै सोंलुखौ, दा बेबो हार्ड नङा, इजियानो गोजा। स' बेखिनियानोमोन नैबे दिनै जाफैनाय 17 मार्च बड' साबजेक्टनि सोंलुफोरा बेनोमोन। बांद्राय गोरा नङा, गोबां इजि। बेनिफ्राय साबेसे फरायसाफोरा बेसेबां मार्क्स लाखिनो हागोन बेखौ अन्नानै कमेन्ट्सआव फोरमायहरदो। उननि समाव जोङो बिदिनो गुबुन मोनसे साबजेक्ट दा फैगासिनो दङ, बे जाबाय मेथ्स। बे मेथ्सखौबो जोङो बेबायदिनो पेपारखौ एनालाइज खालामगोन। स' थेंक इउ फर वाचिं।